Hello guys, welcome back to my channel. आसा खालामदों नोंथाङा बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दङ। जिहेथु माखासे शर्ट्स भिडिअफोरखौ आङो एसामिसाव होदोंमोन, दानिया आं लं भिडिअखौ बर'आवनो होनोसै आरोना लोगोफोर। যিহেতু মই কিছুমান ভিডিঅ' অসমীয়াত দিছিলোঁ, এতিয়া মই মানে লং ভিডিঅ'বিলাক বড়ো ভাষাতে দিম বুলি ভাবিছোঁ। চ' আপোনালোকে বুজিবলৈ চেষ্টা কৰিব। दानिया नै जोङो Hi guys, हम जा रही है कोई दूसरे जगह पर, आप लोग देखते रहिए कहाँ जा रही है हम। So stay tuned. Outfit check. Check. Hello. Good morning guys. So we are going on the way to our railway station because we have a बे ट्रेभेलनिफ्राय माने बे बेरायनो थांनायाव आं जेबो लाखुमाया लोगोफोर, नोंथांमोनजों गासिबो खोथाखौनो शेयार खालामगोन। जोङो थांनो सानदोंमोन स्लिपारनि टिकेट दानखाबायमोन, ओमफ्राय अलरेडि 3 आवार्स लेट, जोंथ' नेनो हाला। ओमफ्राय जोङो उपाय गैया, थाग-थिग जोङो 9:30नि बे माबाजोंनो थांनांबाय आरोना, जेनेरेल दाब्बायावनो गाखोना थांनांबाय जोङो। 5 आवार्सनिबो बारा, सानना नायदो माबायदि हालोद जाथावथाव। ओमफ्राय जों थांनानै डिमापुराव ओंखारबाय, डिमापुरनिफ्राय जों डाइरेक्ट नै बाजाराव थांदों आरोना, डिमापुर मार्केटाव दसे बेरायबाय, मा मोनो नायदोंमोन। मोनासि जोङो 4:30 बिदियाव सहैखादों नालाय। माबा होनदों नोङो, जोङो नै हंकं मार्केटाव बेरायगासिनो दङ, सिगां दा मोनानायखाय खम जाजोब्बाय मानसिफ्रा, थाब बन्द' जाजोबथारो। लाइक एकदम फेन्सि बायदिथार। फैनो माथो जों इनफ्लुएन्सार जानो हानाय नङा। जों माने सानैजों फैनानै रुमाव रिल्स बानायनो नागिरदोंमोन आरोना, मालायफ्रा जेथ' मोजां बानायो बेबायदि बानायनो सानबाय, नाथाय जों जाया, सानैबो मिनिनानैसो थैनो नागिरो एकदम। ओमफ्राय नेक्स्ट डेनै जोङो चेक आउट खालामबाय, जिहेथु जोङो डिमापुराव थादोंमोन नालाय, डिमापुरनिफ्राय एबार जोङो थांनांगोन कहिमानिफ्राय आरो थांबावनांगोन किसिमा भिलेजसिम, जिहेथु किसिमा भिलेजावसो जायो नालाय हर्नबिल फेस्टिभेला। ओमफ्राय नेक्स्ट डे सानडेमोन नालाय, सानडे खालिनो फुङावनो माने दखानफ्रा फैजोबो हंकं मार्केटाव, एकदम माने खमावनो बुस्थुफोरखौ मोनो आरोना सानडे खालि। दिनैसो खमाव मोनोमोन होनबा, जोंहाथ' मोनासैनो नांगौ बुस्थुफोरखौ। And we are at Dimapur railway station. So we need to cross this bridge, railway station bridge, then we'll get the taxi. दानिया नै बिनिफ्रायसो आसलि सुरुवादा जासिगोन। जिहेथु जों सानैल'मोन, ओमफ्राय लोगोफोरखौ जोङो थांनानै जोङो माबा टेन्टआवसो लोगो मोनहैदों नालाय, बेखिनियाव माने गारि मोननो ओरैबायदि टान, माने फुंनि 5:30आवनो थांजोबो बासफोरा, आरो इदिनखालि सानडेमोन नालाय बिराद प्रब्लेम गारिनि। जोङो 8थायाव ओंखारलांदों, 10थासिम जों गारि नेनांदों। गारि ओरैबायदि माने ग्रुप फैयोना, खेबसेनो थाङो, ओमफ्राय जों सानैल', ओमफ्राय जोङो लोगोफोर मोनदों बेयावबो थांनो, खिन्थु जोंहा गारिखौसो मोनाखै। ओरैबायदि नेनांबाय, दसे बासनि थाखाय टिकेट दाननांगोन होननायखाय दाननो होननानै नेहैबाय, बेयावबो गैया, सानडेखायनो मोनासैनो ओइदिनखालि, नेबाबो गैया। ओमफ्राय उनाव मोनसे सुमु फैबाय, बेयावबो गाखोबाय, बेयावबो दाना फैसाखौ बांसिन बियो, बुरजा बियो, जों ओंखारफिनलायबाय आरो नेक्स्ट गंसेयाव गाखोबाय, बेयाव खुनु मथे एसे खमायनानै जोङो डाइरेक्ट किसिमा भिलेजसिम 500नि जाबाय, पार पार्सन 500। बेखिनियाव जेसेबां दंमोन, मोनसे समाव 7 खरि गाखोनो हायो नालाय, बेयाव थानाय गासिबो जोङो 7 जों गाखोबाय आरोना, गाखोनानै जोङो दा थांगासिनो। ओरैबायदि प्रब्लेम क्रिएट जायो माने गारिनि थाखायनो माने टाइमाबो वेस्ट जायो, आरो बिराद टाइम वेस्ट जायो। 2 घन्टा ओरैनो जोङो बेकार टाइम वेस्ट खालामबाय, नङाबा 2 घन्टा सिगां सहैयोमोन।
आरो जों मिथियाना फुंनि 5टा 5:30 माने बास थाङो ओमफ्राय बिनिफ्राय फैफिननानै आरो लांफिनफिनो बासखौ नेबाय थानायबा जोङो मोनहैनायानो नङामोन हिदिनखालि मोनानानैसो सहैगौमोन आरो बेयावबो गाखोलाय ओंखारलाय मानसिफोर जिहेतु जोङो ब्रेकफास्ट खालामलाङाखैमोन बेनिखायनो ड्राइभाराबो माने लाखिना होबाय आरो ना ससे थांनानै नै बेयावनो जोङो ब्रेकफास्टखौ खालामना लाबाय आरो जिहेतु बिराद गोजान थांबावनांगौ दङ बिनिफ्राय गोजान जाथारो माने Ninguna biganau. Paisa nai. Ayo. Nai deh, nunggu butuh banget karena ayu banget. Sampai saja. लामाया बैजोंसोमोन बेलेगजोंसो फैदों बेयो जोंनि केम्प दिनै थाङा Welcome to my home. Wow. Finally. Welcome to my villa. Namaste. My experience is a good experience and better than I had as ever. It's just an experience. So, got you and full zone that Maya Dakalina and Bukala when I said before Monday. Tigana. जोङो दा नै दसे रेस्ट लानानै देलायनानै एबार जोङो फेस्टिभेलाव थांनो नागिरबाय नायनो खारन खाथियावनोमोन बारा गोजान नङामोन नै बेखिनियाव पुरा ट्रेफिक माने थांलाय फैलाय ओरै एन्ट्रि नालाय बेखिनियाव पुरा ट्रेफिकमोन आरो गेटआनो मोननै जिहेतु फार्स्ट गेट ओमफ्राय नैबेयो सेकेन्ड गेट बे सेकेन्ड गेटआव माने बेयाव जोङो पार पार्सन 150 करि टिकेट लाबावनांगोन आरो ना हाबनो थाखाय एन्ट्रि खालामनो थाखाय per person 150 ओमफ्राय नै मानसि पुरा मानसि सिङावबो Next June, IT card pilot daw na. Uniform na ilagay pa. Tanda. फैयाखैनो माबा खालामनो याव गेटआव माने पाहार एरिया नालाय गोजौ नालाय ओंखायनो मा होनो आरो मेंसोगारो रेडि मानसि नालाय थाबायनांगौ जा मोजां खामानि भिउआ आंनि फार्स्ट टाइम थांनाय मा एक्सपिरियेन्स होनना खोन्थानो माने थांनानै बावहैजोबो आरोना आरो बांसिन मालाय कापोल्सल' फैखायो ओमफ्राय जों सानैया मालाय कापोल्सफोरखौ जा नायबाय जोङो सोर माबायदि नङा बाट जों जायखौ जास्ट खालामा जास्ट नायोल' जोङो बङाइगाव पाइছো আমার সব ডিমাপুর আমার কথাগুলো সব ডিমাপুরে থেকে তাতে আমার আছে আমার রাজার কিবা তো ডিমাপুৰ আপনি কোন দিৰ পৰা আমি গুৱাহাটী সাইডৰ পৰা আহিছো তো আপনি মেইন ট্রেন পাইছো হয় তো ট্রেনৰ ষ্টেচন পৰা অমান ওচৰতে আছে আচ্ছা राजबाड़ी कय न राजबाड़ी তুমি অটো এনি ট্যাক্সি রাজবাড়ি গলে আপনার জায়গা দেখায় আচ্ছা राजबाड़ी खाली को पड़े रानबाड़ीটা কিন্তু ট্রেন স্টেশন নামিলে বেশি দূর নহয়
Yes, thank you. One of the tribe of Naga. I don't know. Dry rosal leaf. जोंनि माबा मैथा मैथा ना? मैथा dry औ मैथा. मा होनो औवा औवा मेवाइ. औवा मेवाइ गोरान. Hello. Hello, welcome. Ilai nang hoननाया ilai. बेनो अ. इखौनो होनाखै नामा नों? चलो. सबाय गिदिर मा होनो बुद मुगबो थायोना सिबिं 이렇게 안 달라있나? 그러면. 나라냐 옷에는 당신은 안 뺐지 오늘. 아 비디오 모장 보내는 괜찮은 집에 요새 사내니 그전 그만아 이거서 당신이야 finally जोङो दा नै जाखांबाय जाखांनानै एबार जोङो कनसार्ट नायनोसै आरोना ओमफ्राय मा बुंनो बिनि फिलिंसखौ अ माय गड ओरैबायदि मोजां ओमफ्राय नै बेयाव स्टेजु दङ माखासे जेरै जोंनि आसामावबो दङ ना गिदिर गिदिर मानसिफोरनि स्टेजु बेबायदिनो बिसोरनि नागालेण्डनि नागाफोरनिबो दंमोन आरोना बेबायदि बेयाव देखायदोंमोन बेखौबो जोङो नायबाय ओमफ्राय बिनि उनाव जों कनसार्टआव थांबाय ओरैबायदि इन्जय खालामबाय आरो ओरैबायदि हेन्डसाममोन सिंगारा बाट जों सिंगारनि नामखौनो मिन्थिया बाट इन्जयथ' खालामदों आरोना ओरैबायदि पुरा कनफिडेन्स Thank you.
people. Okay, bye guys. We'll show you. Communication and IO development. To it back to their own place now. That I want you to know now. Good evening, everyone. You guys having a good time? Go home. Ever since you left me thinking, because you give me a reason to keep me going. Really basis.